So hello logofer, good evening to you all logofer. To नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय इमारजेन्सि भिडिअ लोगोफोर थ दा बावैसो आं मोनसे भिडिअ नुदों निउसाव थ नोंथांमोनाबो थाम्बनेल नायनानै एसेबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर बे भिडिअआ जादों लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल नायनानै बुजिखाबाय ना थ आं बिसय मानेटनि बाथ्राखौ बुंनो नागिरदों दायो थ जे आङो निउसफोराव नुदों जे बिथां फेरेंगानि मानसि जे बेफोरबायदिनो बिथां फेरेंगानि बेफोरबायदि जे बिथां फेरेंगानि थिननायाव बेफोरबायदिनो दंफां हानो थिननाय मानाय जे बेफोरबायदिनो दंफां दाननाय मानाय बेफोरबायदिया सोलिदों होननानै आङो खोनानो मोनदों दायो निउसफोराव थ बेफोरो सैथोना सैथो नङा आं बेफोरखौ दा नोंथांमोनजों सावरायनो नागिरदों आरोना थ बे सैथो ना सैथो नङा थ आं बे बुंनो हाया आरोना जे निउसाव आं मा नुदों थ बेखौसो आं बुंदों जायखिजाया आं आदा देरासारनि चेनेलाव आङो नायदों थ बिथाङा बुंदों जे बिथां फेरेंगायानो दि बेफोरबायदि हाग्रायाव हाबनो बेफोरबायदि पारमिसन होयो आरो दंफां दाननो पारमिसन होयो नै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों बिथाङा थ नंगौना नङा सैथो नंगौना नङा आं बेखौ बुंनो हाया आरोना थ लोगोफोर नोंथांमोना एसे साननायदो नंगौना नङा थ बेफोरबायदि जायोबा बुहुत साननांगौ गोनां बाथ्रा नंगौना नङा लोगोफोर गावनो बेफोरबायदि अर्डार होयोबालाय थ बिसोरो पाब्लिकफोरखौ मा होननो नंगौना नङा पाब्लिकफोराबो दानखागोनानो बिथाङा अर्डार होयोबाथ' बिथाङा पारमिसन होयोबाथ' पाब्लिकफोराथ' दानखागोनानो आरो बेफोरबायदि दाननाय समाव बेफोरबायदि गावनो हमफिनोबा नैबेबो मोनसे साननांगौ गोनां बाथ्रा थ बेखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै बुङो जे नोंथांमोना साबधान जा मानो होननानै बुङोबा सरकारजों रावबो खेला गेलेनो हाया मानो होननानै बुङोबा सरकारा मा मावा नंगौना नङा नोंथांखौ थिननानै जे बेफोरबायदि खालाम होननानै 2 नाम्बार मावनो थिननानै नोंखौ हमफिनगोन थ जों पाब्लिकआसो टाइट जानांगौ आरोना जों पाब्लिकआसो बुजिनांगौ आरोना मानो होननानै बुङोबा बिसोरजों जोङो लेनदेन लानो नाङा जे बिसोरो मा थिनो बेखौ जों मावनो नाङा बिसोरनिफ्राय जोङो गोजानाव थानांगौ आरोना थ बेखायनो आं नोंथांमोनखौ दिनै खावलायहरो लोगोफोर जे आदैमोन आदामोन जायफ्रानाखि दंफां हायो नोंथांमोना बिसोरनि खोथाखौ लानानै जे दंफांफोरखौ हानो नाङा आरो जे बिथांमोना हानो थिनबाबो बेफोरबायदि थाखा होगोन मागोन होनबाबो नोंथांमोना बि अवेर गोजानाव था बिथांमोननि खोथाखौ खोनासंनाङा बिथांमोना सासे सरकार बिथांमोना बुङोबा नोंथांमोना मावनांगौ बेबो नङा मानो होननानै बुङोबा बेयो आयेनावनो गैया नोंथांमोना उनाव बेफोरबायदि बुंफिनबा जानाय नङा थ बेखायनो नोंथांमोनासो साबधान जानांगौ आरोना लोगोफोर आदैमोन आयंमोन नोंथांमोनखौ बयखौबो आं सेफटि थाजानो लुबैयो आरोना थ बेखायनो आजिखालि मा जागासिनो दङ आं बुजिलांगासिनो नोंथांमोननोबो आं शेयार खालामगासिनो दं आं मा बुजिदों थ बेखायनो नोंथांमोना आंनि खोथाखौ बुजिदोंबा अननानै बयबो सेफटि था नोंथांमोना साबधान था आरोना थ बेफोरबायदि सरकारनि खोथाखौ खोनासंनानै बिसोरनि खोथाखौ लानानै हाग्राफ्राव हाबनो नाङा बेफोरबायदि आरोना थ बेखायनो आं नोंथांमोनखौ साबधान जानो लुबैयो आरोना एलार्ट हरबाय आरोना नोंथांमोननो थ नोंथांमोना मोजां मावलांबानो जाबाय आरोना मावनानै जाबानो जाबाय खस्थ'खौनो मावनानै जानांगौबा थेवबो बेफोरबायदि खामानियाव 2 नम्बर खामानियाव आगान दाहो थ नोंथांमोनखौ आं बुङो आरोना मानो होननानैबा आंबो बुजिगौ 2 नम्बर होननाय खामानिया मा बेसेबां बियो बेले बेजे गावजों गावनो बेसेबां बियो दावराव दावसि आरो मालायजोंबो बेसेबां दावराव दावसि हिंसा हिंसि बारा जायो 2 नम्बर होननाय बुस्थुआव 2 नम्बर होननाय खामानिया हिंसा हिंसि बारा जायो थ बेखायनो नोंथांमोना बेफोरनिफ्राय गोजान था आरोना थ लोगोफोर नोंथांमोना बुजियाखैबा थ कमेन्ट खालामना सोंहर माखौ बुजियाखै थ आदा देरहासारा बुंदों दे जे फेरेंगायानो बेफोरबायदि अर्डार होयो जे बिथां गोजौनिफ्राय अर्डार फैयो नै बेफोरबायदि आरो गावसोरनो हाग्रायाव हाबनो पारमिसन होयो आरो गावसोरनो हमो नै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों आरोना थ बेखायनो आं नोंथांमोनखौ बुङो जे नोंथांमोना पाब्लिक जानानै सरकारनि खोथाखौ खोनासङालासिनो जे गावबा गावनो साननानै बुजिनानै खामानिखौ मावलांबानो जाबाय आरोना थ थेंक इउ स माच लोगोफोर दिनैनि बुंनांगौ बाथ्राया बेनो दायो आं बुंनो नागिरनाय बाथ्राया बेनो जे नोंथांमोनखौ सेफटियाव थाजानो लुबैयो थ थेंक इउ स माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ बुजियाखैबा कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना थ भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम लोगोफोर थ बेनो आरोना आंखौबो सापर्ट खालाम जे नोंथांमोननि थाखाय बेफोरबायदिनो मोजां भिडिअ लाबोबाय थानो हानायनि थाखाय थ थेंक इउ स माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन गाबोनफोर लोगो मोनगोन बाय बाय लोगोफोर